खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर माथो लावगिसो बेलाय मा गाबबाय थाखो बेलाय जामबिया थांनि र' हारे लावगि मा जादों मानो गाबबाय थादों नोंलाय जाम्बिनो ओइ लावगि मा जादों नोङो बुङा मानो दहायनिफ्रायनो मा गाबबाय थादों नोङो जाम्बिलाय गाबोननिफ्राय स्कुला खुलिफिनसिगोननो जोंना हस्टेल थाहैनांसिगोन आंहा है जाम्बि बेखौनो गाबो नालाय गाबाबा बाल ओरैनोबा बेसेबांबा गोबाव न'आव थानानै हस्टेल थाहैनो बालायलायबाय आङो ओरैनोबा जोंना हस्टेलाव मबाइल लांफानो मोना ओरैनोबा खिफियावलाजों आं बोरै रायलायनो मोनबावो दे हस्टेल थायोबा मबाइलबो लांफानो मोना खबरबो लानो मोननाय नङा खिफियावलाया आंखौ बावलांसिगोनसो रायलायनो मोनाबा गुबुनखौ लासिगोन बियो पापसा आयौ फाग्लि बिनिसो गाबदों आरो नोङो ओमफ्राय लोगो हमनानै रायलायनो हाया नों बेजों बेयो हस्टेलाव मबाइलखौ लांखुमानो थिनदों आंखौ ओमफ्राय आं बोरै लांखुमानो हानांगौ दे ओरैनोबा जोंना हस्टेलाव वार्डेनफ्रा चेक खालामबाय थायो सामफ्रामबो चेकिं खालामबाय थायो सोरबाफोर मबाइल लाबोदों नामा होननानै ओमफ्राय चेक खालामनायाव मोनबा आंथ' होखारजाखागोन हस्टेलनिफ्राय लासिंसिंनो ओमफ्राय खिफियावलाया मा बुङा आंखौ लाला होनदों बियो मबाइल लांफायाबा थै बिदिखि जायो नालाय ओमफ्राय आंखौ गुबुनखौ लासिगोन बियो हस्टेलाव गावसिनि क्लासनिखौ लालाबायदों बियो आं मा लालाबायनांगौ दे गाव थाखानानै गावहासो गुबुनखौ लागोन खोमा ओंखायनो आंखौ मबाइल लाङाबाथाय दाय जादों जायालै नोंसिना रिलेसनशिपा बालनि बिदिखि जायोलै सोरबा नोंसिना रिलेसनशिपानो गावजों गाव जेबो ट्रास्ट खालामलायनायानो गैया बिदिबा बोरै मोजां मोनलायनाया दावगानो हानांगौ बेनोथ'लै लाम्बे मोजां मोनलायनाया गोरलै नाथाय मोजां मोनलायनायखौ अराय सम गोजोरै फोथांना लाखिनांगौआसो गोब्राब नाथाय मोजां मोनलायनायखौ सिफायनोबो एक सेकेन्डबो नाङा नों बे बाथ्राखौ मानो आदा खिफियावलानि सिगाङाव बुङा मानो बुंबानो जायोना बुंखादोंमोनलै आङो लाम्ब्रे नाथाय बियो आंजों रायलायनो हायाब्ला थानो हाया होनदों नाथाय आं मा खालामनांगौ मबाइलखौबो लांफानो हाया आङो हस्टेलावबो थाहैनो बाबाय आङो हस्टेलावबो ओंखाम ओंख्रियानो थावा हस्टेलाव सामफ्रामबो दालि जहल कन्टिनिउ बोसोरसे दालि जहल सामफ्रामबो बेखौनो बे जाबाय था बाथारोसै आङो दालियाबो जि लाव लाव दैयानो ना सारजालायनायसो एथ' लाव लाव मोनजायो आरो नोंसिना आंथ' जानोनो सुखुथारा आं आमथा नङाबानो दालि ओंख्रिखौ जानोनो सुखुथारा लाव लावखौ ओमफ्राय नोंसिना हस्टेलाव दालि ओंख्रियाव मोनजायो आरो दालि जहल आलु भाजा मोनजायो एखमबा लाब्रा मोनजायो ओमफ्राय एखमबा मोनायाव दावदै होयो एखमबा अमा बेदर होयो एखमबा दाउ बयलार होयो ओमफ्राय एखमबा ना होयो बा मोजाङानोथ' होमबालाय हस्टेला नोंसिना अमा बेदरबो होलायलायबावोसो मालाय थै बाल अमा बेदरबाबो थावा ओमफ्राय दाउबाबो थावा नाबाबो थावा ओंख्रियानो गासिबो रुनायजोबसोब्रा रुनायजोंसो मोनजाजोबो जेबो थावा ओंख्रियानो ओंखायनो थानो बायो आं हस्टेलाव आरो मबाइलबो लांफानो मोना हस्टेलाव ओंखायनो बायो आङो आरो नै लाम्ब्रे ओंखामाबो जुमाय संनाय बायदिसो मोनजायो थावा बाल आरो एखमबाथ' ओंखामखौनो गोथांखौनो जानाङो जोङो आरो एखमबा गोखांखौबो जानाङो आयौ थैबायहाय माथो नंदोंलाय आरो बेदर ओंख्रियाथ' ओरैनो नामल'खा सल्फासो बाल जेबो गैया बेदरखौनो मोनजाबाबो सासे मानसियानो दरथामल' मोनजायो बालनि जेबो बुरजा मोनजाया बाल जानो लुगैबाबो आरो एखमबाथ' बेदरानो ना मेजेम गोजा फैनानै होयो मेजेमखौथ' जानोनो हाया आङो मोदोम नङाबा अमा बेदरखौ खनसे हायबो हस्टेलाव सानसेखालि अमा बेदर ओंख्रिमोन आरो ओमफ्राय दाना दरथामल' मोनजाखायो नालाय सासे मानसिया ओमफ्राय दाना मेजेम गोजा फैनानै होबायब्रा अमा बेदरा मोदोमानो दरसेबो गैया मेजेम गोजा दाना मेजेमखौथ' आं जानो हायासो नालाय गारनानै फैजोब्बाय आङो आयौ थैबायहाय ओमफ्राय आरो बिदिनो सानसेखालिबो अमा बेदर ओंख्रिमोन आरो ओमफ्राय दाना बेयावबो बेदरानो बेगें गोजा दरथाम फैबायब्रा आंहा बेखौनो मोदोम सानानै जि खुसि जालायदोंमोन जेब्ला जानो नागिरो दांबाय अब्लासो मोनथिबाय जि गोरा बेगेंसो होननानै सेस गैया मोनजायासै आं ओइदिनखालिबो आयौ आं थानो हाथारनाय नङाहाय बिदि हस्टेलाव थैब्लाबो थाखाया आङो बेखायनो हस्टेलाव थानो बायो आङो जाम्बि बिदियाव थायो नामा होमबालाय आंजों थाफैदो जाम्बिलाय लजिङाव आंबो बेखायनो हस्टेलाव थानो बायोलां ओमफ्राय दा लजिङावसो थाबाय आङो बेखायनो आंजों थाफैदो जाम्बिलाय लजिङाव मबाइलबो लानो मोनगोन नोङो ओमफ्राय ओंख्रिफ्राबो गावबागाव जानो लुगैनाय फसन्थ'खौ बायनानै संनानै जादो आरामनो आंथ' बिदिसो थाखायो बिन्दासनो हारसिङै लजिङाव आंबो लजिंसो थानो लुगैबाय आंबो लजिंसो थानोसैलां लामब्रे नोंजों नों मालिकजों रायलायना होदो दे आंखौबो औ जागोन दे अब्लालाय जों सानैजों आराम गोथाव संनानै जागोन ओमफ्राय अमा बेदर माबा माबिनो
र' खिफिंलानो खोन्थाहरनि आङो दा आंबो लजिंसो थानोसै होननानै खोन्थाहरदो मा फन हरदों नोंथ' आंखौ गारनानै थांखासिगोन मानोथो फन हरदोंब्रा आंनावलाय थै बेबि नों मानो बिदि बुङो आं नोंखौ गारनानै थाङाथ' होनबा स्कुलखौ फरायला नोङो फरायगोनब्रा बेबि आङो ओमफ्राय मबाइलखौ लांफासिगोन एबार माथो मबाइलखौ लांफानो मोना होनदोंमोन नोंलाय दहायलाय हेय बेबि बेलाय हस्टेल थाबासो मबाइलखौ लांफानो मोनामोन दा ओमफ्राय दालाय बहा थाखो नोंलाय बेबि आङो लजिंसो थानो नागिरबाय लामब्रेजों थोद लजिं थानो मोना बाल ओमफ्राय मानो थानो मोना लजिं थ'जों ओमफ्राय मानो थानो मोना दे ओमफ्राय बेयावबो फन लांफानो मोनगोन ना आङो नोंजों रायलायबाय थानो मोनगोन ओमफ्राय हस्टेलावबो लांफानो मोननाय नङाना आङो लजिं थाबा फाल्थु जायोलै जाम्बि बेरायलाबायसो थागोनलै नोङो सेंग्राफोरजों थाहोजानाय नङालै नोंखौ लजिं थै मानो बिदि दे बेबि ओमफ्राय आं बेरायाना बेरायनाय खोथा गैया मिथिबायना मा समाव मा सोरजों बेरायहैगोन फात्ताखौनो मोननाय नङा माथो आंलाय लजिं थजिं थानो मोना बाद दे थै बाल आं लामब्रेनो खोन्थाखाबायमोन लजिं थानोसै होननानै होद बाल थानो मोना होनदों खोथा मानिया नामा नोङो बिबनि दे होमबालाय बाल आं लजिं थाला हस्टेलखौनो थाहैफिननोसै आङो होमबा ओमफ्राय दा लोगोआसो आंखौ गाज्रि मोनसिगोन आरो मैया लजिं थानो होननानै बुंनानै ओमफ्राय दा थाया होनफिनोबा होद बाल थाहै होमबालाय लोगोनि फारसे सानदोंबा आंनि खोथा मानियाना नों थाहै जेराव थानो गोसो थायो गावबागाव बालनि होनबालाय आङो बहा थानांगौ बाल लजिंबो थानो होआ हस्टेलबो थानो होआ बालनि मा क्रेक जाखांबाय थायो बाल सौवायानो थाहै होनदों गावबागाव गोसो गावबागाव थां बाल आंनाव दा सोंहर नोङो दोनदो है रना बेबि दादानथ'ना मानो बिदि नोङो माने एथ' बारा खरा बाल बायलां बाराखौबा हेद बाल थानोलाय थायो गावबागाव गोसो आंनाव दा सोंबाय आसा बायलां बाराखौबा दोनबाय हरनाङा आंनाव इसु दानबावबाय फाग्लाया माला मा दानबावखो थाथों हरफिनाबोलां बालनि ओइ लावगि मा खालामदों नोंलाय नै ओरैनोसो दङ आङो फै जिरायफै लामब्रे बेयाव औ दे ओमफ्राय लजिंखौ थामारोना नोङो लावगि औ थानो नागिरदोंमोनलै आङो ओमफ्राय मा जाखो बे फाग्ला बयफ्रेन्डआ मा जाबाय थायोथाय आंखौ दसेनो हस्टेल थाहोआ आरो मबाइल लांफायनिबो दाय जायो आरो लजिंबो थाहोआ फाग्ला गोनांसो हौवायानो खर' गारसो रागा जोंलाबाय थायो फाफिसा मा नाङै रागा जोंबाय थायोथाय फै बाल हौवाफोरबाथाय बिदिनो आंथ' बाखायोसो आं लजिं थानोसै होननायखौनो जि रागा जोंलाबायबायब्रा फाफिसा लजिं थाबालायनो फाल्थु जायोनो सिख्लाफ्रा ओमफ्राय हौवाफोरजों बेरायलाबायग्रा जायोनो नोंगौसे है जाम्बिलाय नङा हौवाफ्रालाय बिदिनो जानला मोनला बुंलाबायखायो हिनजावफोरखौ ओमफ्राय नै आंबो दालाय लजिं थाया होमबा ओमफ्राय आङो हौवाफोरजों बेरायो जाहैबाय जानला मोनला होनखायोलै बिसोरो जाम्बिलाय गावबागावनि सायावसो सोनारोलै बेफोरो जाम्बिलाय औलै आंबो थानो लुगैदोंमोन बयफ्रेन्डआनो फाफिसा आंना जेरैबो दाय जाबाय थायो ओमफ्राय नों थाला आरो थायनो थाया सानदों बेखौनोथ' दा थाबाबो दावराव फाग्लाया ब्रेकआपसो खालामलाबायगोन नामाथाय आंखौ खोथा मानियैनि ओमफ्राय हस्टेलावबो मबाइल लांफानो मोना बेखौनो लांफानो सिबाय थायो जारलासो मोनबायलां हे जाम्बिलाय बयफ्रेन्डनि खोथाखौनो दाननो हाया नोङो बाथो बिसिनि खोथाखौ बिसोर जेरैबो बिदिनोखा गार्लफ्रेन्डफोरखौ जेरैबो सुख दोनखाया बिसोरो आरो गावसोरखौबाथ' एसेबो होनोनो हाखाया औ ओमफ्राय नोङो लजिंखौ थामारो दा आंजों थानोसैलां बाल बाद दे बयफ्रेन्ड टयफ्रेन्ड बिसोर जेब्लाबो बिदिनोखा उफुद्रुगनो गार्लफ्रेन्डफोरखौ गावसोरबा जेबो खोथाखौनो मानिया जोंनिखौबा फाग्लि होमबालाय फैदो दे गाबोननिफ्राय औ जागोन दे लामब्रे